swear in the name of God and solemnly affirm that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, and will perform my duties without blemishes and responsibility sincerely and diligently. गिबियावनो आङो जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनिसिम आंनि सायाव बिथाङा जितु फोथायनानै आंनो मसलपुर मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरिनि दायित्वखौ होदों बेनि थाखाय आं बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरग्रोबाय। लोगोसे जोंहा जोंनि आरबान डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि इएम मनमोहन ब्रह्म बायदेव बिथांनिसिमबो आङो साबायखर जासिहरदों जे फैबाय थानाय दिनाव जोङो मसलपुरखौ साफा लोगोसे जौगानाय नोगोर हिसाबै महर होनो हायो बेखौ जोङो आसा खालामो। बेयाव जोंहा टटेल 10टा वार्ड। दा जोंहाथ' प्रथमाव जोंनि खामानिया जाहैबाय जितु जोंना मैला बा गार्बेज डिसप'जेल बेखौ जों प्रथमावनो थिग खालामग्रोनांगोन। खारन नोङो टाउन होनोबा बा सहर होनोबा नों साब सिखन मेनलि फार्स्टआव, बेनि उनाव जोंहा किसुमान फिसा फिसा लामा दं गलिफ्राव हाबनाय बेफोर लामाफोरखौ मावगोन। लोगोसे ड्रेननि खामानि, स्ट्रिट लाइटनि खामानियाबो सम्पन्न जायाखै। आरो लोगोसे जोंहा जोंनि जितु डिपार्टमेन्ट आरबान माबानि मिउनिसिपाल जितु अफिस बे अफिसाबो जोंहा लुफुंजायाखै। अलरेडि 1.5 बिघा हा एलट जाखाबाय। जोङो निस्सय जोंनि चिफ सारनिफ्राय बेखौ लुफुंनायाव लोगोसे जोंनि इएम मनमोहन ब्रह्म बायदेवनिफ्राय जों मदद मोनगोन होननानै जों आसाबादि।